हेल' फन हरदोंमोन नों रं नाम्बारजों रायलायखांनायनि उनाव बेसेबांबा थिनहरखांनासो फन हरदोंमोन नालाय बोरै जानांगौ जाखोरा मबाइलखौनो दासो नायदों बेसेबां गिदिंबायखो नोंदां नोंलाय आंखौलाय बबेथो दं सेरफांगुरि सेरफांगुरि मैयानो फैनानै थाफैबाय बाथाबारियाव दिनै फुङावनो मोखां सुवा माथिं बेरेंसिदियावसो मोखां सुलांनानैहाय फेरेंगा सानाव हाबफैबाय आङो ओमफ्रायो फेरेंगा सानाव हाबफैखांनानै फेरेंगा सारा बुंहरबाय ओरैहाय जोंनि एक्स एम सि एल ए नो सारनिमलनो फन हरनानै बुंहरबाय नालाय ओजोंहाय ओमफ्राय फेरेंगा साराबो थिनहरबाय थांबाय आङो बङाइगाव ओमफ्राय बिनि उनाव बङाइगाव थांबाय सारनिमलनाव फन खालामबाय माबा नोंलाय दहाय गामियाव फैयाखैमोन दे गामियाव थाङा खननै गिदिंबायलै आङो ओरैहाय सापागुरि बङाइगाव खननैसै आप डाउन ओरै आमथेखा बङाइगाव बाथाबारि बेंथल खननै राउन्डसै आङो गिदिंबायिन ओजों सहैनानै दानो फैसा इमारजेन्सि नांगौ ओमफ्राय उनावसो आं कालेक्ट खालामजोबगोन ओमफ्राय दा मा खामानियाव दं नोंसोरो आङो बेखौ गाबोन थालांबावगोन हा बेखौ थालांबावगोन आं गाबोन नायबावथारगोन गाबोनहाय खोनाया बेखौनो नायबावथारगोन गाबोन बुजियासैलै बे खामानिखौनो मावबावगोन आं गाबोन ए माबा इमारजेन्सि फैसा नांगौ माबा उनावसो आं कालेक्ट खालामजोबगोन प्राइमारियाव खबर हरगोन होनब्ला जायोना मारा फैसानि प्रब्लेमाव आं बेवहाय मोसौसो खावना फाननोसैलै रावबो दा हमखा आंखौ ओरै मोजाङैहाय हेल्प बिलाबायब्लाबो मोनाब्ला माथो घन्टा गारिफ्राथ' साब्राबायना सौदुलाबायनासो थैनो गोसो जालांबाय नोंथांनाव फानलाबायनाय जायो बाल जोंबायसो आङो ओरैला ओरैनो गावस्रा रायलायनो मोनाखै दा रायलायनोलाय मोनदोंरा आं बे उनावसो होनबालाय बोरैथो जानांगौ जाखो दिनै गाबोननो नांगौ हेल्प नांगौखायसो ना होसोबायदों खिबु इलेक्सननि सिगांनिफ्रायनो होसोबायबाय उनावहाय दा इलेक्सननि बिजिथ' नांगौब्ला नोंसोरनो माबा मोनसे खालामनानैहाय खालामथ' बेबायदि बाथ्रा बुंनायखाय गयखौ खिथें गय बागानखौ खिथें बन्दक होलायजोबनानै माबाजोब्बाय ओमफ्राय नै दानिया आरो केन्सारनि मुलि नांबावगौ जादों बेयावबो माबानो फैसा गैया बेलाय गय बागान थाबनायालाय थांजोबखाबाय हस्पिटालावनो ओमफ्राय दा आरो केन्सारनि मुलि नांबावगौ जादों ओमफ्राय दा आं दा खिबु होसोबाय गिदिंबायगासिनो आं दा इमारजेन्सि नांगौआव मोना गिदिंबायब्लाबो दरखास्थ' दरखास्थ' लिरनो थांब्लाबो गिदिंहरफिनजायो दरखास्थ'खौनो लाजिंसिं लाजिबायसो दां आं सिखाव खावनानैसो मुलि लायनोसैलै सिखाव खावनानैसो मुलि लायनोसै आं खोनाया सिखाव खावनानैसो मुलि लायनोसै आङो मोजां बिबायबायब्लाबो होआ नालाय रावबो दे गाबोनबो सार एम एल ए सारजों रायज्लायबावगोन आं लास्ट फाइनाल जायो जाया खोनाबाय दा आं दा बाथाबारियाव गुमैमोननाव दंफैफिनो बुजिया आं दा बाथाबारियाव गुमैमोननाव दंफैफिनो दे होमब्ला दे